बे दिनैनि मोनाबिलि समाव जा निउस चेनेल फैदों, बेखौ गाहाम हामलायनाय थाबाय। जोंहा दिनै दतमा ब्रह्म इउएन कलेजाव जोङो बिएसइउनिफ्राय जा मदद होदोंमोन टिम एसिबारखौ, बे देरहासार जानो हाबाय। जा जोंहा प्रेसिडेन्ट मोनबाय, जोंहा जेनेरेल सेक्रेटारि मोनबाय। दा जोङो बेखौनो बुंनो सानो जे जा जोंनि दतमा इउएन ब्रह्म कलेजनिफ्राय जा जों स्टुडेन्टफोर दङ, बेखौ गाहाम हामलायनाय थाबाय सिगाङावनो। आरो जोङो उनफ्राव जोङो बे जाय जाय इउनियन बडि दङ, जों बेखौ लानानै डेभेलपमेन्टनि थाखाय, इउएन ब्रह्म कलेज डेभेलपमेन्टनि थाखाय जों खामानि मावलांगोन। आरो जोङो सरखारनिसिम थांनानै जाहाथे जों बिएसइउ जोङो हाग्रामा सारनिसिम थांनानै जोङो मा मा प्रब्लेम दङ इउएन ब्रह्म कलेजाव, जों बेखौ थांनानै जोङो मदद बिहैगोन आरो जोङो बेखौ सल्भ खालामनो जों नाजागोन। जों बिएसइउनिफ्राय बेखौनो बुंनानै जों एसेयावनो माबाबाय। खुलुमबाय। आंना मुङा मौसुमि ब्रह्म। आङो ससियेल सार्भिसनिफ्राय ओंखारनायमोन। आङो मा होनोमोनलाय, जाय जाय आंनो सापर्ट खालामदों, आं बिसोरखौ thank you बुंनो सानदों गोसो गोरबोनिफ्राय। जोंनि टिमा टिम एसिबर, बिसोरनि गासैनिफ्राय जानानै आङो thank you बुंनो सानदों। जाय जाय आंखौ सापर्ट खालामदों, माने जोंनि टिमखौ सापर्ट खालामदों, आङो बिसोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय thank you बुंनो सानदों आरोखि। ओमफ्राय माबायदि मोनदों देरहानानै? देरहानानै आं सानाखैमोन आं देरहागोन होननानै। आं बारा कनफिडेन्ट गैयामोन आरोखि। आंनि सापर्टआव एसे खममोन मानसिया, थेवबाबो आङो बिदि थांगोन सानाखैमोन आरोखि। आङो देरहानानै दा गोसोआव खुसि मोनदों आरोखि। बेसेबां भटनि डिफारेन्सआव देरहाया? आङो 11 भटनि डिफारेन्सआव देरहादों। 11? औ, 11नियाव। मा मा मावगोन? आङो जोंनियावथ' डास्टबिनफोरनि थाखाय, डास्टबिनफ्रा बिराद खम जोंनि कलेजाव। ओमफ्राय बिराद लेथ्रा जायो आरोखि। बिफांफ्राबो खम। जोङो क्लास लायाबा, क्लास गैयाबा जिरायनो थाखाय सायख्लुमखौनो मोननाय जाया। बेफोरनि बारैबो सानदों आङो, बिफांफोर प्लान्टेसन गायनो थाखाय। ओमफ्राय जोंनियाव मा होनोमोनलाय, डास्टबिनफ्राबो खम, एभ्रि फ्ल'रावबो डास्टबिन गैया। आरो जोंनि थाखाय दै लोंनो थाखायबो क्लिन दै गैया आरोखि। बिनि थाखाय आङो जा प्रब्लेम दङ, बेफोरखौ गासिखौबो सल्भ खालामनानै होजोबगोन आरोखि। नोंथांनि बेखौनो। देरहानायाव गुबुन बिथिंनिफ्राय सापर्टेड होदों? औ। माबादि सापर्ट होदों। खालाम बिसोरो गोबां सापर्ट होदों, इसिउ सापर्ट खालामदों मरेलनि ओमफ्राय फिजिकेलनि। बिसोरो गोबां सापर्ट खालामदों, सान हर खस्थ' खालामनानै सापर्ट खालामदों जोंखौ। साबेसे हिन्जावसाया दिनैनि पस्टआव बा दिनैनि इलेकसनाव उथ्रिसारदों? जोंनिफ्राय साथाम। साथाम। औ, गार्ल्स कमन रुमाव सासे, ओमफ्राय एसिसटेन्ट जेनेरेल सेक्रेटारियाव, ओमफ्राय आंनिया ससियेल सार्भिसाव। हामबायसै। Thank you. दा गिबि गिबियावनो गासिखौबो आंनि अनजालु अनजालि फरायसा लोगोफोर, बड'फा इउएन ब्रह्म कलेजाव फरायनाय, जा आंखौ जेसेबांनाखि सापर्ट खालामदों, आंनिनो फंबाय बिनानाव एबा आंनिनो सिनियर आदामोन आब'मोन, आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननायखौ खुलुमनाय जासिहरबाय। दा आङो सासे कालसार सेक्रेटारि बिबानाव आङो गसंथादों, मानोना आं सिगांनिफ्रायनो जेब्लानाखि फार्स्ट सेमनिफ्राय फरायफैजेनदों, बेयाव आं माखासे रिसार्च खालामगासिनो बे कलेज बिथिङाव माबायदि, कालसाराव माबायदि जौगानांगौ जों बेखौ। आंबोथ' सासे कालसारनि मोसागिरि बा दामगिरि बा खनगिरि, बेफोरबायदिनि बागै आङो माखासे इन्टार कलेजाव थाङो, दा नुहैयो बेफोरबायदि कलेजाव गुबुन फरायसालिमायाव माबायदि जानांगौ, गुबुन फरायसालियाव माबायदि जायो, जों बेखौ रिसार्च खालामगासिनो। जायनि जाहोनाव आं बिसोरनि हेंथायै गसंथादों, मानोना आं फरायसालिमायाव फरायबाय जेला बा फरायसालियाव फरायबाय जेला जोंनि फरायसानि बिबान, मानोना दिनैहाय माबा मोनसे गाज्रि खालामनाय नुदोंबा आं बेखौ सल्भ खालामनो नाजागोन। जायनि जाहोनाव आङो कालसार बिबानाव गसंथादों। दा जोंहा कलेजाव गोबां टेलेन्ट फरायसाफोर दङ। दा जोंहा माखासे गोमालांनोबो हमदों, दा माखासे दङ। दा बेनिखायनो बैफोरबायदि माखासे फरायसाफोरखौ जों गोजौ लेभेलसिम थिखांनो थाखाय आङो बेखौ नाजादों। आरो स्पेसियेलि जोंहा दा बिएसइउ आदामोन आब'मोना जोंखौ सापर्ट खालामफैबाय। दा आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ जासिहरबावबाय खेबसेबाव। दा जोङो नाजाबाय जेला नाजाथाबगोन, माने खस्थ'नि गेजेरजोंबाबो जोङो उन्दुनाय गैयाजासे जोङो खस्थ' खालामदों। आरो जायफोर आंजों बेफोरबायदि खस्थ' खालामफादों, आदामोन आब'मोननिसिम आरो सापर्टारमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनायखौ जासिबाय। दा बुंनो थाङोब्ला कलेजाव माखासे जोंहा जेंनाफोर सोमजिनायखौ जोङो नुयो। दा जों बेफोरखौ सल्भ खालामनो थाखाय जों गसंथादों। आंल' नङा, आंनि केन्डिडेट्स जानाखि देरहासार जाहोदों, बिसोर जों जयै टिमै रायलायनानै जोङो कलेजाव जौगाहोनो नाजादों। आरो जायफोर बिथांमोना जेनदों होननानै। दुखु मोनदों बेफोरबायदि नङा जों, मानो होनबा जों गासिबो इउनिटि खौसेयै दा जेनाखि आंनि माखासे जुनियर फंबाय बिनानाव दङ बा सिनियरफोर दङ, बिथांमोनाबो जोंखौ माखासे इसु, फिसा फिसा इसुफोर जेनाखि नुजाथियो, बेफोरखौ जाहाथे जोंनि सिगाङाव बुंनानै जों माखासे बुंनानै जोङो लाबोनो हायो। दा बेखौनो माखासे डिमान्डसफोरखौ जोङो सल्भ खालामनो नाजागोन। आरो लास्ट बाराव आं बुंनो सानो जे जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म कलेजाव मोनसे मुंदांखा फरायसालि, फरायसालिमा बा दा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआथ' जोंनि हारिनि बिफा। दा जेरै जोंनि कलेजाल' स्ट्राक्सारफ्राल' मोजां जानानै मा जानो, जोंहा स्टेटुआनो गैयाबा। बेनि नामावबो जोङो स्पेसियेलि जोङो नाजागोन लाबोनो सिबसानियाव थांनानैबाबो। दा मानोना आं माखासे इन्टार कलेज गायो हिसाबै आङो नुबोदों, माखासे फरायसालि स्टुडेन्टफ्रा बुंदों, गुबुन गुबुन फरायसालिमा बा गुबुन गुबुन फरायसालिनि स्टुडेन्टफ्रा बुंदों आंखौ, नोंसिनि कलेजाव मानो मुसुखा गैया दिनैसिम? बेखौ जोङो जाफुंहोनो नाजागोन आरो जों खौसेयैनो, इउनिटियैनो जोङो इउनियनैनो जोङो आदामोन आब'मोननि सापर्ट माखासे लानानै बा बिएसनि सापर्ट लानानै जोङो बेखौ जाफुंहोनो थाखाय जों थियारि। आरो खस्थ'खौ जों खालामखानांगोनानो, जेला बिबानखौ आजावबाय, जेला बिबानाव जों थाबाय, जेला जों मावलांखानांगोनानो जै। कालसार बिथिङाव मा मा खामानि मावनो लादों नोंथाङा? कालसार बिथिङाव दा जोङो माखासे फरायसाफोरा बै समाव जोंनि सिनियरफ्रा बिथांमोना गोबां समनिफ्रायनो माखासे कलेजाव थांनानै खामानि मावै, कम्पिटिसन खालामदों, प्राइज लाबोदों। दा बेनो नङादि जों दिनैहाय जोंल' रोंनानै मा जानो, जों गुबुनखौबो स्कप होनांगोन, नङा होमबा? जों गुबुनखौबो स्कप होनांगोन। मानो होनबा आं हारसिं हारसिं मोसायो हिसाबै आंखौल' लांबाय थाबा बे जानाय नङा। जों साफा साफा फरायसाफोरखौ बा साफा साफा स्टुडेन्टफोरखौ टेलेन्टखौ जों नायनांगोन। मानो होनबा माखासे प्लेटफर्मखौ जों लाबोनो नाजायो। गुबुन गुबुन फरायसालिमायाव आं नुयो इउनिटिया दङ, नाथाय जोंनियाव इउनिटिया बेखौनो बे जों नुबाय थायो। दा बेखौनो माखासे इसुफोरखौ जों नुनायनि थाखायनो जों गसंथादों आरो जोङो नाजालांबाय थागोन, दावगालांबाय थागोन। जों खौसेनो जौगागोन, खौसेनो देरहासार जागोन। गोजोन्थों। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो। नैबे गोजोन मोनाबिलिनि हामब्लायथिखौ आङो जासिहरनाय थाबाय। दा आङो दिनै गोबाव समनिफ्राय प्रिपेरेसन खालामनानै जोंनि बड' स्टुडेन्टस इउनियन एबा बिएसइउ बिथांमोना आंखौ माने मा होनोमोनलाय, फिजिकेलि आरो मरेलि सापर्ट होदों। दा बिथांमोननि अननायाव जोङो दिनै बड'फा इउएन ब्रह्म कलेजाव स्टुडेन्ट इउनियन इलेकसनखौ जोङो देरहासार जाबाय दिनैनि 1 नभेम्बराव। दा आङो बयखौबो धन्यबाद होनो सानो। जोंनि गेजेराव जोंनि प्रिन्सिपाल सारमोनखौ आङो धन्यबाद होनो सानो, जोंनि रिटार्निं आरो प्रिसाइडिं अफिसार, आरो जोंनि गेजेरावनो दङ जोंनि HODs, different डिपार्टमेन्टनि HODs, आरो जोंनि एक्स इउनियन आरो जोंनिनो माने गासैबो कलेज स्टुडेन्ट जायफ्रा आंखौ सापर्ट होबाय, आंनि लोगोफोर। आङो खायसेखौ माने आंनो फेस टु फेसै धन्यबाद होनो हायाखैबाबो आङो दिनैनि बे बिबुंथिनि गेजेरै आङो बिथांमोनखौ धन्यबाद होनो सानो। आरो जोंनि गेजेरावनो दङ जोंनि बिएसइउनि मेम्बार्सफोर, आदामोन दङ। आदामोना आंखौ फुल्लि बेकआप होदों। आदामोना फिजिकेलि आंजों फैदों, मरेलि सापर्ट होदों। एनि टाइम आङो टेनसन जाबाबो बिसोरो आंजों थाफादों। बिसोरो आंखौ माने मरेलि बिराद सापर्ट होदों आरो आं आदामोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद जासिहरनाय थाबाय। आरो जोंनि लोगोफोर दङ, जोंनि एक्स इउनियननि प्रेसिडेन्ट आदा सोमावसाराबो आंखौ बिराद हेल्प होदों। आरो जोंनिनो लोगो दङ जोंनि हुंकाराज, बिथाङाबो आंखौ सापर्ट होदों। आरो आंनि माखासे माखासे डिपार्टमेन्टनि बिथांमोनाबो आंखौ बिराद सापर्ट होबोदों। आङो माखासे मुंफोरखौ मख'नो हानाय नङा। आं दा बुंबावनो सानो, आरो जोंनि कलेजाव जेसेबां वेलफेयार आरो जेसेबां डेभेलपमेन्ट आरो जेसेबां स्टुडेन्टसफोरनि वेलफेयार मावनांगौ, स्टुडेन्टसफोरनो मा नांगौ मा नाङा, जोङो नायगोन, जोङो मावगोन बिथांमोननि थाखाय। बिसोरनि डिमान्डसफोरखौ जोङो जेसेबां हायो, I will try my level best to fulfill their demands। माने बिथांमोननि थाखाय मोनसे हायाबाबो जोङो जोंनिफ्राय मोनसे माने मोजां इनफ्रास्ट्राकचार, क्लासरुम इनफ्रास्ट्राकचारखौ आङो डेभेलप खालामनो नाजागोन। जोङो अबेबा अबेबा जिनिसफोरखौ जोङो माने दा नायखाजोबदों। माखासे स्टुडेन्टसफ्रा जोंनोबो होनदों, आदालै बे जादों, बे जायाखै। आङो बिसोरखौ अबजार्भ खालामनानै गासैबो जिनिसखौ आङो मावजोबगोन। दा आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो एसेनो होननो सानो। आरो आङो बिराद बिराद धन्यबाद जासिहरनाय थाबाय जोंनि गासैबो इउनियन मेम्बार्स। दा आङो जोंनिनो प्रेसिडेन्ट आरो देरहानाय इउनियन मेम्बार्सफोरखौ आरो थेंकफुल होननो हरनो सानो। आरो बिथांमोनाबो आंजों कमिउनिकेसनखौ मोजां दोनदों। बिथांमोना आंखौ बिसास खालामदों, फोथायदों। आरो आङो माने कलेजनि गाहामनि थाखाय आङो फैदों। आङो रिफर्म खालामगोन, जोंनि कलेजनि रेपुटेसनखौ आङो गोजौआव लांनो सानदों आरो जों मावलांगोन। We will work till our last date. Thank you. जोङो 100+ भटजों देरहासारनायखौ मोनदों। जोंनि एगेन्स्टआबो भटखौ मोनदोंमोन। टाफ कम्पिटिसन जादों, नाथाय जोङो बिराद गिदिर माने जोंनि डेडिकेसन आरो जोंनि हार्डवार्क जोङो उथ्रिनायखौ मोननो हाबाय। दा आङो बयखौबो धन्यबाद जासियो। आङो एस ए जिएस आं एनसियर खालामो आङो नैबे आंनि टेनियराव आङो मोजां खामानि मावलांगोन होननानै। Thank you. साबेसे हा? साबेसे दा नोंसिनि टिमनिफ्राय? जोंनि टिमनिफ्रायथ' 7 जन देरहानो हादों। 7 जन, औ, जोंना हस्टेलाव दङ, बिथांजों लानानै जोङो 7 जन देरहानो हादों। जोङो माखासेयाव आनलाकि जादों, बियो जोंनि थाखाय डिमटिभेसन नङा, बियो just a experience, it's just a experience. So I would like to request all our union present union body members to support me and work with me hand to hand. आरो आंजों मा जेंना दं बे कलेजाव? दा जोंनि कलेजाव मेन जेंनाया जाहैबाय जोंना माखासे इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्ट आरो अपरचुनिटिस मोनाखै। इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्टआ मारै होनोबा, जोंनि कलेजाव मोनसे डिपार्टमेन्टआव, अबेबा डिपार्टमेन्टआव प्रपार सिटिं फेसिलिटिस गैया। माखासे स्टुडेन्टसफ्रा दा टेक्न'लजिकेल जुगाव बिथांमोना टेब्लेट लाबोयो, लेपटप लाबोयो, मबाइल लाबोयो। बिथांमोननि थाखाय चार्जिं होनो चार्जिं पकेटआ मोनसेल'। दा बिथांमोना मोनसेल' पकेट, चार्जिं पकेटजों बयबो स्टुडेन्टसफ्रा लेपटप एबा डिभाइसफोरखौ नायनो हाया, इलेक्ट्रनिक डिभाइसफोरखौ। दा बे मेन मोनसे। दा आरो मोनसे नैथियाव दंबावो जोंहा, जोंनि एभ्रि करिडराव, एभ्रि बारेन्दायाव जोंहा फिल्टार गैया। जोंहा दै लोंनो थाखाय सोरबा थार्ड फ्ल'रनि मानसियाबो, सेकेन्ड फ्ल'रनि मानसियाबो फैनानै ग्राउन्ड फ्ल'राव दै लोंफैनांगौ जायो। दा बेखौ नुदों। आरो जोंनि जेंसिया मोनसेया जाहैबाय जोंनाव इनड'र गेम्सनि माखासे सुबिदाफ्रा गैया। इनड'र गेम्सनि सुबिदाखौ जोंहा कमन रुमबो गैया नालाय, ओंखायनो इनड'र गेम्सनि सुबिदाखौ जोङो होनो हाया। दा जोङो होननो थाङोबा इनड'र गेम्सआ जोंनि कलेजाव गैथ'थारा। दा जोंनाव कलेजाव बयस कमन रुम गैया, बेबो मोनसे बहुत माने जोंनि थाखाय लाजिनांथाव बाथ्रा जानानै फैयो। बयहाबो कलेजआ कमन रुमा दङ, बयबो माने कमन रुमाव ओरैनो टाइम पास, लेजार टाइमखौ हगारनो सानो। माखासे इनड'र गेम्सफ्राबो कमन रुमाव गेलेजायो, जेरै लुडु, चेस, दा बे गैया। आरो जोंनि गेजेराव माखासे जिनिसफ्रा, माखासे डिसिप्लिन आरो डेक'रामा मेनटेन जाया। जोङो पांक्चुएलिटिखौ लाखिनो हाया जोंनि कलेजाव, बे मेन। पांक्चुएलिटि गैया, डिसिप्लिन गैया, डेक'राम गैया। जोङो माखासे जिनिसफ्राव जोङो स्टुडेन्टसफोरखौ अपरचुनिटि होनानै जोंनि गोदान गोदान स्टुडेन्टस, जोंनि टेलेन्टफोरखौ जोङो नार्चार खालामनो अपरचुनिटिसआनो जोंनाव गैया। दा बे अपरचुनिटिसखौ होनो थाखायनो आङो ओंखारदों। आङो अपरचुनिटिसखौ होगोन। आङो एभ्रि मान्थआव आङो मोनसे नङाबा मोनसे एबा स्टुडेन्ट पार्लियामेन्ट नङाबा सिंगिं कम्पिटिसन एबा डान्सिं कम्पिटिसनखौ आङो खालामनो नाजागोन। मानोना बेफोरनिफ्रायनो जोङो स्टुडेन्टनि टेलेन्टखौ जोङो नार्चार खालामनो हायो एबा दानो हायो। आरो जोंहा मोनसे जिनिसा आङो होनो, जोंहा कलेजनि नामा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म कलेज। दा जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म कलेजनि नाम लानायलाय जोंनि दतमा बड'फा इउ एन ब्रह्म कलेजाव जोंहा बिथांनि मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फानि स्टेचु गैया। दा आङो बिथां बे स्टेचुखौ आङो दानो दिनैनो सारनि चिफ, जोंनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हाग्रामा महिलारि सारनाव आङो बेखौ डिमान्ड खालामनो गोसो जायो। बिथांनिसिम बे निउसआ सौहैथों आरो बिथाङा बे डिमान्डनि सायाव मोनसे लुकिं फरवार्ड डिसिसन लानो हाथों। आरो माखासे बेलायाव जोंनि स्टुडेन्टसफ्रा माखासे केरियार काउन्सिलिंफोरखौ लाया। जोंनि माखासे बेलायाव बिजनेस डेभेलपमेन्ट स्किल्सफोरखौबो जोंनो नांगौ जायो। जोङो बाहेरायाव नायोबा जोंनि स्टुडेन्टसफ्रा माखासे समफ्राव टाफ कम्पिटिसन जायो बिथांनि बाहेरनि स्टुडेन्टसफोरजों बिजनेस टाइमाव। मानोना जोंनि बर'फोरखौ मानसिफ्रा होनो बिजनेसाव रोङा, नाथाय जोंनि बर'फोरनाव ब्रेन दङ। We are very talented as tribals. दा आङो ओंखायनो होननो सानो, जोंनि कलेजफ्राव बिजनेस टेकटिक्सनि थाखायबो आर्ट्सनि स्टुडेन्टसबाबो, साइन्सनि स्टुडेन्टसबाबो, बिबिए नङाब्लाबो, बिकम नङाब्लाबो, अनगायैबो माबा मोनसे राहा लाजागोन नामा? एभ्रि सेटारडे माबा मोनसे बिजनेस फोरोंनो, बिजनेसफोरखौ फोरोंनो, इन्टारप्रेनियरशिप स्किल्सखौ डेभेलप खालामनो माबा मोनसे राहा लाजागोन नामा, आङो बेखौ सानो। आरो दा औ दे, आङो एसेनो बुंनो सानो। हामबायसै। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा मोगि जानांदों, अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक। आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा हुनि जेंना, बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि थाबिज एबा राजमुहिनि थाबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908888794 5 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।